नमस्कार दोस्तों। तो आज का मेरा खाना है ये तारू का जो फ्लावर है इसको हम रोजल लीफ से बनाया है। तो ये चिकन है चिकन और ये तो खाना स्टार्ट करते हैं। अगर आप लोग को अच्छा लगे तो लाइक सब्सक्राइब करने को नहीं भूलना है दोस्तों। तो लोगोफोर आं दिनै जानो नागिरदों माबाजों नैबे थास' बिबार आरो मैथा ओमफ्राय बेनिफ्राय नैबे दाउ एवनाय ओमफ्राय नैबे दाउ एवनायजों माबा होफादों आं सामब्राम गुफुर ओमफ्राय बानलु दं। बिनि जानोसै आरो दिनै मोजां मोनोबा लाइक सब्सक्राइब खालामनायखौ बावनाङा लोगोफोर दे। स्टार्ट। थास' बिबार मैथा बरिया गोथाव। चिकेनाबो बरिया जादों। वाह बानलुआ बिराद गोसा जादों। थास' बिबाराव एसे गोसाबासो गोथाव जाखायो। माखौ? बेखौ नै फिसाजों लांनो जाहैबाय फांथेब जाहैगोन नोंथां। गाबोन फुङावसो जासिगोन हासुदै मोनामनाया। थास' बिबार जाबाय जि हासुदै मोनामो। एकदम गोजान गोजानाव हासुदै खोनासो। वाह गोथावानो ओरैबायदि गोथाव। Buri jahil lu jahil ya bapak bimas nih deh chicken mana mau kan tulis nih dulu dulu dia mana nak sambil ini jangan beda itu jahit tak एक पीस और भी तो देखे गया आंनि मोननै पिस फिसाजो लानानै थांबाय। बे आवाजखौ खोनादोंना लोगोफोर? थाइजौ गोलैयाव सिङाव थाइजौ गोमोनजों जा गोदैखा। Untuk bebas saya udah pasang juga, pasang di bawah mereka kan, itu perfect ya. Tahu apa yang rudem sih? Wah, udah deh.
तो फ्रेंड्स लोगोफोर सोरबाफोर आंनि जानायखौ मोजां मोनोबा लाइक शेयर सब्सक्राइब खालामनायखौ बावनो नाङा लोगोफोर दे। तो फ्रेंड्स कभी आप लोग मेरा वीडियो दिखाई तो लाइक सब्सक्राइब करने को नहीं बोल रहा है दोस्तों। तो बाय।